लागाव लोंनाया जोबलायबाय नालाय दैनिफ्राय बोखांबानो मोनो दैयाव सोमना दोनबाय नालाय नै आहा थान्दा थान्दा फ्रेस माल जे सोलायो नैसो लोंबाय ओइ जे लागाव हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिथिसार बड' एडिशनाव बयखौ बराय हरबाय अरुणाचल प्रदेश आसाम बर्डाराव बेरायफैलायबाय सोरगोफुरियाव जों दा नै थांगासिनो दं आरो एसे खर' थांबावगोन आरो सिगाङाव ओइनि माखासे दै बारहैजोब्बायानो ओमफ्राय ओरैजा जेसिपि जों LNT जों माबा माबि अन्थाइ बायदिसिना थिखोगासिनो दं बै फारसेखै लागा बाइकआव गाखोलायबाय नै जोंना साथामखा ट्रिबलखा ससे देखायलांसै आं एसे बिथोराव थांनानै पार्टि खालामना फैनोसै दसे इन्जय लाना फैनोसै थ' गाइस जोङो खरथाराव सफैबाय जों बाइकखौ बेयावनो लाखिना दोनबाय ओमफ्राय जोङो बे जरावनो पार्टिखौ जासिगोन आरो ओमफ्राय ओरैजाबोनो मालाय पार्टि जागासिनो दङ बै नै आमब्रेला साथा लालायलायदों बै खैजा ओमफ्राय ओरैजा नै अरुणाचलनि मानसिफोर दंजोबो आरो बैयाव ओमफ्राय बैयाव उनसुप दखान गंसे दं ओमफ्राय दा जोंना लोगोफ्रा बियार लायनो थांगासिनो दं आरो बै थाबायना थांनायानो आरो जोंना लोगोफ्रा उनसुप दखानाव लाना फैसिगोन ओमफ्राय जोङो दा पार्टिखौ मायाव जानाय जागोनथाय बै गावसो जागोन ओइलाय जोंना सानैया माने दंफां दालाय बायदिसिना बुथुमनानै माने अर सुखांहैगासिनो दं दाउ बयलार मासे लाबोदों आरो 2 केजि जानाय 2 केजिनि एसे बारा आरो 2 केजि होनबाय आं जायखिया ओमफ्राय दा बेखौ सावनोबाय थासिगोन जोङो ओमफ्राय माखासे लाना फैसिगोन आरो जों आरो लोगोफोर दैयाबो ओरैबायदि साफाखा एकदम गोसो बायदि लोंनो हागोन आरो नै साफाथार नै दैफ्रा नै वा गोजोंथार फिल्टार बायदिखा फिल्टाराव सरनाय बायदिखा जोंना एसे खस्थ' जासिगोन दिनै दाउ बयलार सावनाया नै एसे गोदा खानानै लाबोबानो जायोमोन ओमफ्राय बनाबो जोंगोन जोंहा गद गैया आरो जोंहाबाथ' उफाय गैला लांफिननांसिगोनसो आं ओरैनो गथाय ओमफ्राय नै जोंना जोंहाथाय जोंगोन बायदि मोनदां एसे गिसिदब गोजालै अरा जोंबायलै फैबाय आरो ना ओमफ्राय नै बियारखौ गावबागाव माने सोमलानै लाजोब्बाय आरो थान्दानो दैयाव गुसुथार नालाय दैयाबो नै बेयाव गंनै हारसिं मानसिनि बेयाव ओमफ्राय नै बे गंनैया आंनि नै ओमफ्राय नै बेया गंब्रै ओमफ्राय किंफिशार गंसे बेया सानै मानसिनि दङ ओमफ्राय आरो ओरैजा दंबावो नै नैयाव गंथाम दङ बथलनिया ओमफ्राय गंसे किंफिशार ओमफ्राय आरो नैबे आदार आखेमनि गंनै बैयाव ओमफ्राय दाउ फिबुयैनो सेलायगासिनो दं माबा सायगासिनो दं साफा खालामगासिनो दं ओइ बिखाया जाबाय बिखा सुग्रोनांसिगोन र' होबाय दाउ बयलार हांनाया ओइ मोजां जाबायानो माथो जासिगोन लिंलाब लिंथाब जालायदों सासेया नै लोंबायानो दाउ बयलारखौ नेनो हाथारला दा दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो नैबे बन होफैनायजों ओमफ्राय बै बियार लोंग्रोनायजों जोंना बयलारा खावसे मोनबाय दा जों बयलार खावसे मोननायजों लोंग्रोनोसै आरो नै बोफ्लेजोब्बाय नै सामब्राम पियास बानलुबो लगायखाबाय ओमफ्राय नै ओरैजा खावसे दंबावो आरो बयलारा बेखौबो हांना दोनबाय थानोसै बेबो मोनफ्रांबायानो आरो नै एसेल' नांसिगौ आरो दा जों लोंनोसै र' जेस लानांगौ बरियानो जयैनो गासिबो दे जेस दे हमदो दे सोलायो नैसो लोंबाय ओइ जेस लागाव लोंदो दे लों न'आवनो दंब्रा फेमिलि दाख्लै जों लागाव दा जाथि बर'फोर दं दा आया मा गोदौफावखो दासो गोदौफावलाबायबाय ओमफ्राय बयलार जानो र' बयलार खालमासि नोंथां ओमफ्राय आं होबाय जाला बेनो लाबानो मोनबाय लायाबानो मोना आरो हाबा जायाबा हाबा होआबा खामानि जानाय नंला होथारसै होनना बुङो अमा होआबा जानाय नङा
नै खावसेया जोब्बाय एबार नैबे खावसे हांनायखौ लायनोसैलाय लादो नै सिखायाबो बेयावनो थांथों सिखा नांलायला दा दोलाय जादोलाय लागाव लागाव लोंनाया जोबलायबाय नालाय दैनिफ्राय बोखांबानो मोनो दैयाव सोमना दोनबाय नालाय थो नै आहा थान्दा थान्दा फ्रेस माल हा लाना फैजोबखादों दैनिफ्राय बोखांबानो मोनो माथो सोमना दोननाया लोंखांबाय नालायथो गंसे गंसे लोंखांबाय नालाय एबार गंसे गंसे लोंबावनोसै लागाव सोरबा सोरबा लाना फैखांबावबायसो नुस्लाबावासै आङो नै लाथ'लाय हमथ'लाय आंनिखौ लाना फैनि गंसे लायबावनोसै आं आंनिखौ नैबे आंनि आरो लागाव मेथाइ दामबावदोंसो जोंना लोगोफ्रा नै ब्लुटुथ स्पिकार दं ब्लुटुथ स्पिकार नै लागाव आयु थांफाया नै थांफाया डेजार्टबो फुंदों जों दा बै बिउरियाव थांसिगोन आरो बै जायगायाव थांफै गोजाखाय जोङो नैबेयाव थांफै गैयि जायगायाव सफैबाय नै थांफै गैमारा बेयाव गैनायालाय ओमफ्राय होखावसैलाय आरो लोंनाया दिनजों फैफेरनाय ना दसे बेरायनांगौ दा जुमाय लाग्रा मोजां नायना फैखायाखै नय गरियाखौल'सो दङ बारा गैथारा मैदेर गैया ने बैयाव मैदेर नुबोदों गेला माने बेखौल' बे मडेलखौल' लोंनो मोजां मोनजायो रेजिस्टार बिथाङा नै बानायसोआ माबा दाउ आथिं जादों र' दाउ बेदर जानां एसे गायफोरा मोजां थाबाय आरो जोंहा लोंखांनानै गासिबो बथलखौ गारलाबायना थांना दे गासिबो नैबे प्लास्टिकआव सोबाय दानि बोरो लोंखोन्दाया नै लोंखोन्दाखौ प्लास्टिकआव सोबाय एकदम होजों लांनानै गावबागाव न'आव गारना दोनहैनोसै बे जायगायाव गारनाया जोङो लोंखांबाय जाखांबाय दा जों नैबे जायगानिफ्राय दोरोदनोसै ससे लामाखौ देखायलांनोसै हाजो सिनारिफोरखौ ओमफ्राय ससेयाव फोजोबहैनोसै आरो आं लास्ट इन्ट्र'खौ हैनोसै दे गाखोदो लागाव मा खालामोन स्टार्ट करो एसे संग्रनायखौथ' आं बारा मिथिलाङा माबायदियाव हायालै लोगोफोर गाइस सोरगोफुरि हाजोनिफ्राय ना मा नामावगौ अरुणाचल प्रदेश आसाम बर्डार माबायाबो हास्लाबला बावखुंग्रि हाजो ओमफ्राय मा दं ओरै सलरपारा हाजो दारागाव माबा माबिबो हास्लाबला जोंनि सोरगोफुरि एरियाजों हाग्रा बंग्राजों बुंफबजोबनाय सिनारि ग्रिन कालारजों एखेबारे आरो अरुणाचल प्रदेशआव थांनानै माने उनसिम दङ सोरगोफुरिया ओरै नैबे जरखैजाना गोलैयो गाइस ओरै आं आसि थुनाया ओमफ्राय जों दा नैबे माबायाव दं आरो अरुणाचल प्रदेशआव दं आरो माने एसे थांबावबाथाय मोनसिगोन आरो नुहुरबायानो आरो बै बे हाजोआनो आरो सोरगोफुरि हाजोआ नै जों दा माबायाव दङ अरुणाचल प्रदेश बर्डारावबो आरो आयौ अन्थाइफ्रा नै गिदिर गिदिरथार वा अन्थाइफ्रा आयौ अन्थाइफ्रा नै बेलेगखा नायलाय अन्थाइखौ खादा नायलाय अन्थाइया देन्जार गिदिर आयौ बारदो दे बारदो मोजाङै मोजां बारदै होखावबाय नैयाव बाम्पार गंनै दं अन्थाइ थिखोग्रा नैयाव बाम्पार गंनै दं अन्थाइ थिखोग्रा बाम्पार गंनै नै बाम्पार ड्राइभारफ्रा नै ओमफ्राय इयाव केम हर थायो बेयाव ओमफ्राय खैजा एलएनटि दङ गंसे बे गारिखौ मा होनोमोनलाय आं बाम्पारसो होनगासिनो दं बेखौनो दाम्पार बैयो सुन्दायगोना एलएनटि सरि गाइस आं दहाय दाम्पार होनफ्लांदों बाम्पारसो बियो गारिया बाम्पार ना दाम्पारमोनलाय दाम्पार आं दहाय बाम्पार होनफ्लांदों आरो होमबाबो मिथिखासिनो बे नुग्राफ्रा ना जों नै ससे थाबायलांबाय थानोसै सोरगोफुरि जायगा सफैबाय जोङो नै अरुणाचल प्रदेश बारबाय अरुणाचल प्रदेशआ हाबबाय नैबे जरानो सिमा होनजायो आरो ना ओरैजे बर' गामिबो दङ
बर' गामि दङ हाजो जिं जिं मालाबा देखायगोन र' मोजाङै मालाबा खेनसे फैबावबा जों दा थांबाय थानोसै दा ससे देखायलांबाय थानोसै आरो आं नै हेलेन्थिया सुनिगोना मोसौबो दं माथो बर'फोरनि मोसौ ना नै लामाया एसे गाज्रि जाना दंजोबो ना ओंखाम बाइकआव डाबल गाखोजाया ओंखायनोथ' जों साथामा माने थाबायनांबाय फन हरगासिनो दं नै गयासे जा गोजान थाबायहोबाय बाइक ड्राइभारफ्राबो नै ओइ नै माखासे गंनैया सहैबायथ' जोंनाबो होदो जोंनाथ' ट्रिबलखा उफाय गैया लागाव 220 पालसार लागाव 200 आ हास्लाबा 220 बावसो नोंथांमोना साननानै नायदो होनबा गोथाव guys, दिनै ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय जों दा थांबाय थानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय